First. খাখায় যতন সিনা হনে আং অ্যান্থনি দে বর্মা না প্রথমে ক করে এরপরে বাঙালি आं बेला हामबाय ते खाकसां मारो तिनि जे जों अनेक बिसिरमै सिनि हेल्दी पलिटिकल बिल खायना बागै जों ट्राइ खायदोंमोन बिसि ब्रुं ब्रुं जों खालाय फायमानि यागल' जों नुजाखा तिनि नाहाय साल' सिनि बरक खुब गाहाम राइट डिसिसन नायनो फायखना होनो जराव महाराज बे जों सब समयनो কক সালায়ু অনেক সময় কক কথা লায় কব মা বাংলায়ু আহাইকাই খ্লালিউ কারণ আগিনি সিমি থাংসাকাই তঙै সালাই কাম হাইমিয়া দফানা চাপনানি দফানি যে রায়দনো বাহাইকে তি डेभेलप खायनानि ताइसिनि अखरा साखरा रंनो बाहायकै माने जों कायसे जागाव जों नायना मुसुंमानि आबरक दङ प्लास तामुन जेसिनि यांगार जेनारेशन्स जेता जों सिनि लिडार बाय जों आसो गेप दंमोन गेप न ताबो सिनि गुबुन नायनाय खेंखाय सिनि ताखुकताय बुहुक जे थासे महरा साइथमनि जेता लानन बररक जेता सिनि पलिटिकल प्लेटफर्म किबा सिस्टेम फायना नांगौ हने कारण तामनो बागै हंकाय जों तामु नुगुइ दङ जत बदलनो सिनि जेता सिस्टेम तामो द रियल पलिटिक्स आबो मिनिं जों माने बुजिना खुब तुगलायो ओंखाय आबोनो जों थांसाके फायै कासे हेल्दी पलिटिक्स तिसावै डेभेलप खायनानि ताबो जेकुनु कान्ट्री जेकुनु स्टेट डेभेलप ना हंगाका बिनि हेल्दी पलिटिक्स नांगौ गा हेल्दी पलिटिक्स हाबो खायनाय जे नों सिस्टेम न सिनाय निनि इन एन्ड आउट बाहाके सिस्टेम चलि दं सिस्टेम न लेजिस्लेटिव न बाहाके प्रमोट खायनानि थ्रु ए वेरी प्रपार माने नलेज आबन बागिनो तिने खाखय नांगौ हने गा जखते महाराज आनो साव फादि जों पाल खाय सामु खायलेन दफन बा गा जे जागाव जों दफन बागै सामु खाय दं हनगबा महाराज जखनते साव फादि हिन कब महाराज कगनो खिबि माया गा महाराज कगनो खनावइनो आं ताबो जे महाराज दायित्व रुओ आबो खलायदि आबनो खलायनो बागै फाय कारण जों बुयाहाय सियापानो किन्तु जों बरक दफान बागै सामु खायनो थांतनि हानि बागै सामु खायतनि जों सिस्टेम नुगुइ दं ब जागा सिस्टेम चायां दं ब जागा सिस्टेम माने चिनि बागै थांनानै लामा चायां दं गा जों आबनो सिथते आबनो एड्रेस खायनानि गाखाय थ्रु दा प्रपार प्लेटफर्म नांगौ आबनो एड्रेस खाय सिस्टेम अफ प्लेस खाय आबनो इमप्लिमेन्ट खायनानि गा आबनो बागै न खा खायो तिनि अ जरानो जेता सागा तनाय तै दफारक तिनि नाहाय सालो बर चुज खायखाना हने खा खायो आं मिया हरबा अनेक वानसुं नायखे जखन महाराज आनो साफुरु गाका आं आबनो वानसुका यस अबनो राइट टाइम ताबो प्लस और जे टीम तंग जेता बनि लेभेल माने तरक तरखाय जों सिस्टेमो जों काय थांमानो हने गाकाय जों खरकसा एग्जांपल नथु दफनि जेता यांगार जेनारेशन जेता इन्सपायरिंग थु जेता तेबो जेता थासिं सिनि दानो मे साइथामुनि जेता यांगार जेनारेशन जे फायना मुसुंमान नायरक फायनानि लामा मा जों दं हने तिनि खा खायो बरन लामा जों फुनु रुवानो ताइ बरक फायमानो हने गाबन बागैनो तिनिनो अमाहाय हिस्ट्रिक मुभमेन्ट न खा खायो जों वी कैन ब्रिंग द चेंज वी कैन ब्रेक द बेरियर जेता सिनि लामा बन्दं तंमोनि आबनो जों खा खायो जों सोबाय मानानो हने कारण चिन्तानि जत कुसु दं केन्द्र सुनो दगलाम कायसा सबै तन तका आबनो सोबायनि केब करिन तका हंगा जों तिनि खा खायो जों थांसाके दफर फायै जों तिनि अदगना आराम खायनो फियोगै जों पहर रिमानो होनो अनुकुनो आसो साइनो आन को पायर का बेला हम